नैहाय बेवहाय बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल अल आसाम ट्राइबेल संघनि दैदेननायाव दिनै बेवहाय जोंनि ट्राइबेलफोरनि एबा बर'फोरनि गासैबो माहारियारि आफादफोरखौ लानानै हांख्रायनानै बेवहाय मोनसे मेल खुंनाय जादों। जेरै बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' थुनलाइ आफाद आरो बर' समाज, बेबायदिनो गार' आरो राभा बिथांमोननिबो माहारियारि आफाद, हाजं बिथांमोननि माहारियारि आफाद गासैबो ज' लानानै दिनै जों ट्राइबेल संघआ बेवहाय मोनसे सावरायनाय जादों। सावरायनायनि जोंनि आयदा बेनो बिटिआर ओनसोलाव एबा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव जेनाखि अबैध बेदखल गाग्लोबनाय, जेनाखि नन बनाफाइड मानसिफोर, ट्राइबेल नङै मानसिफ्रा जेनाखि बिटिआर ओनसोलाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव बिथांमोना साग्लोबनानै दं, दखल खालामनानै दङ। बेखौ दिनै कर्टआ नटिस जारि खालामबाय, बेखौ होस्रांनांगौ होननानै बिनि उनावबो सरकारा होस्राङाखै, आगोलनि सरकाराबो होस्राङाखै, दा दिनैनि सरकाराबो होस्राङाखै। बेबायदिनो दिनै ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव एबा दिनै 6 सिड्युल एरियायाव ट्राइबेल नङै मानसिफोरनि जेनाखि माने गोसारनाय, साग्लोबसारनाय, बियो बारानिफ्राय बारा जानानै फैबाय आरो जों बर' एबा ट्राइबेल सुबुं समाजनि थाखाय बेयो मोनसे गिख्रंथाव थासारि जानानै फैबाय। जायनि थाखाय जोंनि गेजेराव गुबुन गुबुन माहारियारि आफादफ्रा गाव गावनि लामाजों माहारि सिबिनायनि खामानिखौ मावगासिनो दङब्लाबो, नाथाय दिनै जोंनि 6 सिड्युल एरियायाव एबा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव जेनाखि ट्राइबेल नङै मानसिफोरनि, बर' नङै मानसिफोरनि जेनाखि साग्लोबसारनाय, बिथांमोननि जेनाखि हा गाग्लोबनाय, बिनि सायाव जों गरन्थ लानानै खामानि मावनानै दिनैसिम जों साक्सेस जायाखै आफादा। बे बिथिंखौ नोजोर होनानै दिनै ट्राइबेल संघआ चिरांनि बे काजलगावआव बे माहारियारि मोनफ्रोमबो आफादखौ लानानै जोङो बे मेलखौ खुंनाय जादों। आरो बिसेसकरि हा हु आरो जोंनि बर' मानसिफ्रा, बिसेसकरि बर' मानसिफ्रा जेनाखि टाइटेल लिरनाय, बर' मानसि जानानै बर' नङै मानसिफोरनि, नन ट्राइबेल मानसिफोरनि टाइटेल लिरनानै थायो, जेरै दास देखा, तालुकदार, सहरिया, ठाकुरिया, बेबायदि बर' मानसिफ्रानो लिरो। आरो जोंनि दिनैनि मिटिं मेलनि गुबै थांखिया बेबो मोनसे सरनिया बिथांमोनहा गासैबो माने बिथांमोनहा बेबायदि बर' नङै टाइटेल दास देखा, तालुकदार, सहरिया, ठाकुरिया बेफोरबायदि टाइटेल लानानै ST सार्टिफिकेट नागिरनानै बिथांमोना ट्राइबेल संघआव बिथांमोना फैयो। नाथाय बेबायदि मोनसे उचित प्रमान पत्र नङा गारा बेबायदि बर' नङै मानसिनि, बर' नङै टाइटेल लानानै ट्राइबेलनि सुबिदा भग खालामनो फैनायाव ट्राइबेल संघआ माब्लाबाबो मानिनो हायाखै आरो मानिनायबो नङा। बेफोर आयदाखौ लानानैनो बर' एबा ट्राइबेलफोरनि, ट्राइबेल एबा बर' नङै उपाधि लानानै, बिमुं लानानै जेनाखि ट्राइबेल जानो नागिरनाय आरो ट्राइबेल सार्टिफिकेट मोनखांनायनि उनाव सोरबा मोनखांनायनि उनावनो ट्राइबेलनि हेंथायै बिथांमोननि आखु दिन्थिनाय, ट्राइबेलनि खथि जानाय खामानि मावबाय थानाय, बेफोरनिखौ नोजोराव लानानै दिनैनि बे मेलखौ जोंनि ट्राइबेलनि माहारियारि आफादफोरखौ लानानै जों लिंनाय जादों। हाइकर्टनि अर्डाराथ' होस्रांनायनि अर्डारखौ हाइकर्टआ होबाय। हाइकर्टआ होस्रांनायनि अर्डारखौ होबाय, जेनाखि अबैध बेदखलफोर दङ बिटिआरआव। बिटिआर सरकाराबो हाइकर्टनि अर्डार मथे बिथांमोनहाबो नटिस जारि खालामबायमोन बै अर्डार गोलैनाय ओनसोलफोराव। नाथाय इभिक्सना बास्तबआव दिनैसिम जायाखै। मानो जायाखै जों बेखौ सरकारनाव जों प्रश्न खालामदों आरो मानि थाखाय जायाखै, माब्ला जागोन, बेखौनो जों सरकारजों सावरायनो थाखाय जोङो बिटिआर सरकारनाव जोङो माने सावरायनो थाखाय जोङो लामा लागासिनो दङ। सरकारा सावरायगोन आरो बिनि बेबस्थाखौ लागोन होननानै जोंनो बाथ्रा होदों। जानो हागौ राजखान्थिनि जाहोनावनो हयथ' इलेक्सनखौ खालामाखै जानो हागौ। मानोना आगोलनि थांनाय सरकाराबो गोबां, हाइकर्टआ बेबायदि नटिस जारि खालामदोंबाबो, अर्डार खालामदोंबाबो, आगोलनि सरकाराबो सासेबो होस्रांनाय जायाखैमोन आरो दानि सोलिबाय थानाय सरकाराबो होखारनाय जायाखै बिथांमोनहाबो। जों आसा खालामदों दानि सरकारा बिथांमोनहा होस्रांगोन होननानै, अबैध बेदखलकारिफोरखौ बिथांमोनहा होस्रांगोन होननानै जों मिजिंथिदों। जों हानि बेलायाव बेखौ जायफ्रा लिगेलि मोननो गोनां बिथांमोननो हा होनायाव जों बेबस्था लागासिनो दं। बेखै जों बिटिआर ओनसोलाव हानि मोननै आयेन सोलियो। मोनसेया 6 सिड्युलनि आयेन आरो मोनसेया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आयेन। आरो बे मोननैबो आयेना जोंनि बे बिटिआर ओनसोलाव सोलिगासिनो दं। 6 सिड्युलनि बेबस्था मथे, अरिजिन जिथु 6 सिड्युल, बिनि बेबस्था मथे
6 सिडिउल सिङाव नन ट्राइबेल इसेबो हा मोननाङा मेघालयआव जेरैहाय गुबुन हारिफ्रा मोना बा माबायाव मावगोन जा बे मिज'रामनि जिफोर बेल्ट ब्लक मा दं 6 सिडिउल एरिया बेहायबो नन ट्राइबेला कुनु दिन हा मोना खिन्थु जोंनि बिटिआर ओनसोलाव 6 सिडिउलबाबो बे एमेन्डेड 6 सिडिउल जानायखाय बेवहाय 2003 मायथाइनि सिगाङावनो जायफोर नन ट्राइबेल बे ओनसोलाव दंमोन बिथांमोनाबो हा मोननायनि मोन्थाय दं आरो बिथांमोननो जों होनायनि राहा लामाखौ लाबाय थादों इतिमध्येबो गोबांनो होबाय बेनिफ्राय बेयाव जिहेतु चेप्टार 10 बा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा थाबाय ट्राइबेल बेल्ट ब्लक सिङाव थानाय हाखौ खिन्थु नन ट्राइबेला मोना जायफोरा खिन्थु ट्राइबेल बेल्ट ब्लक दानायनि सिगांनिफ्राय बे ओनसोलाव जाय नन ट्राइबेलफोर दं बिथांमोननि गथ' गथायफ्रा हले मोनगोन खिन्थु बाखि नन ट्राइबेलफ्रा बे ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायाव हा मोननायनि मोन्थाय गैया मात्र गोरखाफोरखौ प्रटेक्टेड कमिउनिटि होननानै बुंनाय जादों गोरखा आरो आदिबासि बिथांमोना खिन्थु मोनगोन ट्राइबेल बेल्ट ब्लक सिङाव खिन्थु बिथांमोनाबो 2003नि सिगाङाव हाबखानाय जानांगोन जोंनि बिटिआर ओनसोलाव अब्लासो मोनगोन खिन्थु बिनि उनाव फैनायफ्रा मोननाय नङा बेनिखायनो मानसिफ्रा जियानो दाबोथों जों जिखिनि खामानि मावदों बे आयेननि बेन्दोंनि सिङाव लाखिनानै खामानिखौ मावदों आयेन बारगाजों खामानि मावाखै आयेन मथे जायफ्रा मोननो गोनां बिथांमोननो जों होदों आरो आयेन मथे जायफ्रा मोननाङा बिथांमोननो जों हा होआखै बेनिखायनो बे कन्ट्रभार्सि गोनां जानो गोनां जेबो बाथ्रा गैया जों आयेना जिबायदि थिनदों लैंड ल बेल्ट ब्लकनि आयेन आरो ओमफ्राय 6 सिडिउलनि जिथु आयेन हानि बिथिङाव बे आयेन मथे जों खामानिखौ मावदों बेनिखायनो सोरबा दावराव दावसि खालामदोंबाबो बियो रज'नाय नङा सोरबा मोननाङि मानसि मोननांगौ होनना होस्रिखौबो बे मोननाय नङा खारन आयेना बिथांनो हयथ' बे मोननायनि राइट होआ जों आयेन मथे खामानि मावदों आयेना जेरै लाङो बिदि मावलांगोन